नरेन्द्र मदिया मा जातिनि? बानिया, थेली, डभिड, चामार। खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि गिबि सोंथियाव दङ जोंना दैया बेसेबां डिग्रियाव गोदौवो? 60 डिग्री, 40 डिग्री, 80 डिग्री, 100 डिग्री। बेनिनो फिननाया जागोन 100 डिग्री। भारत हादोरा बबे हादोरमानि सिङाव दं? एसिया, आफ्रिका, आमेरिका, इउरप। बेनिनो फिननाया जागोन एसिया। भारत हादोरनि हादोरारि बिबारनि मुङा मा? गलाप बिबार, गेन्दा बिबार, फामे बिबार, सान बिबार। बेनिनो फिननाया जागोन फामे बिबार। मा दाउआ दाउखानि बासायाव बिदै दैयो? दाउ खौवौ, दाउराइ, दाउब', फेसा। बेनिनो फिननाया जागोन दाउ खौवौ। इण्डियान आर्मि डेखौ माब्ला फालिनाय जायो? 14 जानुवारि, 15 जानुवारि, 18 जानुवारि, 20 जानुवारि। बेनिनो फिननाया जागोन 15 जानुवारि। चिंगाम बानायनायाव मा जिबनि मेजेम होफानाय जायो? मोसौनि, मैसोनि, बोरमानि, अमानि। बेनिनो फिननाया जागोन अमानि। ताजमहलखौ लुफुंनो बेसेबां सम नाङामोन? 20 बोसोर, 22 बोसोर, 23 बोसोर, 25 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 20 बोसोर। महात्मा गान्धीनि मुंख्लं खाम्फाया बबेयाव दं? दिल्ली, आग्रा, गुजरात, राजस्थान। बेनिनो फिननाया जागोन दिल्ली। बुहुमनि देरसिन बालाहामाया बबे हादोराव दं? भारत, आफ्रिका, सौदी आरब, आफगानिस्तान। बेनिनो फिननाया जागोन आफ्रिका। लोगोफोर, बेफोरबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। बबे हादोराव बयनिफ्रायबो बांसिन दैमा दं? भारत, बांलादेश, श्रीलंका, पाकिस्तान। बेनिनो फिननाया जागोन बांलादेश। मा हादोराव दाउ आरो मानसिनि गेजेराव दावहा जादोंमोन? भारत, जापान, अस्ट्रेलिया, चीन। बेनिनो फिननाया जागोन अस्ट्रेलिया। कुतुब मिनारा भारतनि बबे सहरनि सिङाव दं? आग्रा, मुम्बाइ, दिल्ली, राजस्थान। बेनिनो फिननाया जागोन दिल्ली। अख्रांमा दावबायनायाव गानग्रा खसाबखौ बानायनायाव बेसेबां खरसा जायो? 20 कौटि, 40 कौटि, 60 कौटि, 80 कौटि। बेनिनो फिननाया जागोन 80 कौटि। भारत रत्नाखौ बबे धातुजों बानायनाय जायो? सना, लहा, तामा, चांदी। बेनिनो फिननाया जागोन तामा। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामना हो। मा जिबनि गाइखेरजों बानायनाय पनिरआ बयनिफ्रायबो बेसेन गोसासिन जायो? मोसौ, बोरमा, गाधा, मैसो। बेनिनो फिननाया जागोन गाधा। नरेन्द्र मदिया मा जातिनि? बानिया, थेली, डभिड, चामार। बेनिनो फिननाया जागोन थेली। टाइटानिक जाहाजआ बबे हादरनिमोन? भारत, आमेरिका, ब्रिटेन, जापान। बेनिनो फिननाया जागोन ब्रिटेन। कलगेटआव
मा जुनारनि मेजेम लगायनाय जायो? अमा, सैमा, मोसौ, मोनसेबो नङा। बेनिनो फिननाया जागोन मोनसेबो नङा। जोबथारनायाव दङ जोंना महात्मा गान्धीनि जोबथि रावा मामोन? हे राम, भारत माता की जय, सत्यमेव जयते, जय हिन्द। बेनिनो फिननाया जागोन हे राम।